खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। चिरांनि सुइस गेटआव दुगैनायाव सासे बर' सुबुङा दैयाव गब'ना जिउ गोमायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। 24 जुलाइ खालि बुधबाराव बिजनीनि आसामनि चिरां जिल्लानि आस्राबारि सुइस गेटआव सासे बर' लाइमोना दैयाव गब'यो। भुमखिपारा गामिनि थागिरि किशोर बर'आ दिल्लीयाव टेकनिकेल अफिसार महरै साख्रि मोनबायमोन। बिथाङा 2020 निफ्राय 2022 थाखोनि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बारग' फरायसामोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे जाथाया बेलासिनि 4 निफ्राय 4:30 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला किशोरआ गावनि फंबाय आरो सासे लोगोजों मोनसे सुइस गेटआव दुगैनो थांदोंमोन। जेब्ला किशोर आरो बिनि लोगोआ दैयाव दंमोन अब्ला बिथांनि बिबथैनि फंबाय, जाय दुगैयाखैमोन आरो बिथांखौ बिफां सायहायाव नेदोंमोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। नायगिरगिरिफोरनि बायदिब्ला माखासे मिनिट नेनायनि उनाव किशोरनि फंबायआ बिथांनि गैयैखौ नुदोंमोन आरो बिथांखौ नागिरनो जागायदोंमोन। किशोरनि सावगारि दिन्थिनाय आरो गुबुनफोरनाव हेफाजाब बिनायनि उनावबो बिथांनि फंबाय एबा बिथांनि लोगोआ बिथांखौ नागिरना मोनाखैमोन। थासारिया गोख्रैनो बांदोंमोन, जायनि जाहोनाव गोब्राब नागिरनाय जादोंमोन। बृहस्पतिबारखालि 25 जुलाइ फुंबिलियाव रैखाथि हान्जाफोरा सुइस गेटनिफ्राय किशोरनि गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन। बे जाथाया बिजनी ओनसोलाव बयखौबो जोबोद दुखु मोनहोदोंमोन। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ मिथिंगायारि दै बाहागोफोराव सानस्रिनाय समाव सांग्रां जानो खावलायदों। नैथि खौराङाव दङ। नखर मन्थ्रिया 6थि फारिलाइ गौथुमनि 6 शिड्युल काउन्सिल्सनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खोथा होदों। जौगाथायनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय कमिटि दानाय जागोन। अमित शाहया गाहाय मावफुं सोद्रोमाफोरजों लोगो हमदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया 6थि फारिलाइ गौथुमफोरखौ गोहोम खोख्लैनो थाखाय मोनसे गुवार थांखि लानो खोथा होदों, बिटिआरखौ लाफानानै। बेफोर गौथुमफोरनि गाहाय मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे मेलाव शाहया जौगाथायनि सान्नायफोर आरो थालांनाय आयदाफोरखौ फोजोबनो थाखाय मोनसे आफाद दानो फोसावो। नखर रायजो मन्थ्रि नित्यानन्द रायनि दैदेननायाव आफादआ बर' गोजोन गोरोबथा 2020, बड' पिस एकर्ड 2020 आरो गुबुन सान्नायफोरखौ मावफुंनायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोसो होगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गाहाय प्रमद बर'आ जथुम्मायाव गोजोननाय फोरमायो आरो 6थि फारिलाइ गौथुमफोरनि सान्नायफोरखौ सुस्रांनो खोथा होनायनि थाखाय अमित शाहखौ साबायखर बावो। बे आगानखौ गौथुमफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगाथाय महरै नायनाय जायो, जाय गावसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नागिरगासिनो दं। शाहनि खोथा होनायखौ गौथुमफोरा बरायदों। थामथि खौराङाव दङ। रायजो सरकारा दिनै 465 मासिनि थाखाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ एपइन्टमेन्ट लेटार होनो थियारि जाबाय। 1 लाख साख्रि होनायनि थांखिखौ आबुं खालामनायनि फारसे हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा फिन खेबसेबाव मोनसे आगान सिगां फारसे गोख्रों थिरांथा लानायजों दिनै गुवाहाटीआव मान गोनां सिएम हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव गुबुन गुबुन बिफानाव गासै 465 सुबुंफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ एपइन्टमेन्ट लेटार रानना होगोन। रिपर्टनि बायदियैब्ला मोब्लिब बिफानाव गासै 306 मासिनि थिसनथाइ बिलाइ होगोन आरो सोलोंथाइ बिफानाव गासै 149, फोरमायथाय सुबुं फोनांजाब बिएनएस बिफानाव गासै मोन 10 मासि थिसनथाइ बिलाइ होगोन। गासैबो गोदान थिसनजानाय सुबुंफोरनो बिथांमोननि इयुननि नाजानायनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ गावनि एक्सनि गेजेरजों गाहाम हामलायनाय बावदों। ब्रैथि खौराङाव दङ। कक्राझाराव बिमा फिसाजोखौ बिजामादैया बुथारदों। बिमा आरो बिसिखौ खास्रि-बिस्रियै बुथारनायनि उनाव बिजामादैया खारखोमानानै दङ। मोनसे सोमोनांथाव मोननै बुथारनाया कक्राझारनि शान्तिनगरनि गोरा दानाय सुबुं समाजाव दुखुनि थासारि सोमजिहोदों। आशा कल्पना मल्लिक आरो बिनि फिसाजो दीपशिखा मल्लिकखौ बिसोरनि बिजामादै मानसाया गाज्रि रोखोमै बुथारदोंमोन, जाय आथिखालाव खारखोमानानै दङ। बे जाथाया बुधबार हर गेजेराव जादोंमोन। नसुंसेनि सुबुंफोरा दुखुनांथाव जाथायनि सिगां मल्लिक नखरनिफ्राय गोसा बाथ्रा दान्थेलायनायनि फोरमायथि होदोंमोन। कक्राझार पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय आरो मानसाखौ सांग्राङै नागिरगासिनो दङ होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
बाथि खौराङाव दङ आसामा 19 नभेम्बरखौ बीर राघव मरानखौ मान होनो थाखाय होबथाजानाय बन्द फोसावदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मराननि साहस आरो हादोर अनफावरिखौ गोसोखांनो थाखाय गोदान रायजोआरि बन्द फोसावदों। आसाम सोरखारा आसामनि जारिमिनाव सासे मान गोनां सुबुं बीर राघव मराननि उनमोनथाइखौ मान होनो थाखाय 19 नभेम्बरखौ होबथानाय बन्द फोसावदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मरानखौ साहसनि नेरसोन आरो गासै असमिया नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा महरै बाख्नायनानै गोदान रायजोआरि बन्द फोसावो। सरासनस्रा खुंथाय बिफाना 19 नभेम्बर 2024 मायथाइखौ बीर राघव मरान दिवस महरै फोसावनानै मोनसे फोसाव बिलाइ फोसावदों। होबथाजानाय जिरायनाय साना रायजो सरकारनि मावफारियाफोरखौ मराननि जोहोलाव बिहोमाफोरनि थाखाय बावनाय गोसोखांथि हाबाफारिफोर आरो हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु होगोन। द'थि खौराङाव दङ भारतारि हारिमुआरि बेसेनफोरखौ दिन्थिनो थाखाय राष्ट्रपति भवन हलफोरनि मुंखौ सोलायना होबाय। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ दरबार हल आरो अशक हलनि मुंखौ सोलायनानै गणतन्त्र मण्डप आरो अशक मण्डप खालामो। हादोरगिरि भवनखौ भारतारि हारिमुआरि बेसेनफोर आरो आखुथायखौ बांसिन दिन्थिफुंनो थाखाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ हादोरगिरिनि एस्टेटनि मोननै गोनांथार हलफोरनि मुंखौ सोलायदों। दरबार हलखौ दा गणतन्त्र मण्डप मुङै मिथिनाय जागोन, बबेखानि अशक हलनि मुंखौ सोलायनानै अशक मण्डप दोननाय जादों। मुं सोलायनायनि थांखिया फामुवारि मुगानि सोदोब बिहुंखौ बोखारनाय आरो बेखौ बै सोदोबफोरजों सोलायनाय जायहा भारतारि समाजाव गोथौ रोदाफोर दं। गणतन्त्र मण्डपआ भारतारि सुबुंखान्थियारि बेसेनफोरखौ रिफियो, बबेखानि अशक मण्डपआ सम्राट अशकजों सोमोन्दो थानाय खौसेथि, गोजोन खौसेथि आरो हारिमुआरि गोनांथिनि बेसेनफोरखौ हमथाना लाखियो। बे आगाना राष्ट्रपति भवनखौ बांसिन मोननो हाथाव आरो भारतारि उनमोनथाइखौ रिफिनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ गिबि खेबनि थाखाय आसाम सिभिल सार्भिस आनजादाव असमिया रावखौ सोफादेरबाय। असमिया बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, नाथाय बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव नङा। रिपर्टनि बायदियैब्ला जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय दिनैनिफ्राय जागायजेननो गोनां कम्बाइन्ड सिभिल सार्भिस आनजाद मेइनआव इंराजिनि अनगायैबो असमिया रावनि सोंथिफोर जागोन। माइक्रब्लगिं साइट एक्सआव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे जारिमिनारि आगाननि थाखाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननिसिम साबायखर बावदों। दाइनथि खौराङाव दङ नगावआव जापानिज एन्सेफेलाइटिसजों थैनायनि अनजिमाया साबा जाबाय, सा 19 सन्देरदों। नगाव जिल्लायाव जापानिज एन्सेफेलाइटिसआ जोबोद जेथोगोनां महर लाबाय। जिल्लायाव दासिम सा 19 सुबुंफोरा जापानिज एन्सेफेलाइटिस आरो सा 49आ जापानी बायदि बेरामजों नाख्रेबजाबाय। जिल्लायाव जापानिज एन्सेफेलाइटिसजों थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं। दिनैसिमबो जिल्लानि बधमपुरनि बेजार गामियाव जापानिज एन्सेफेलाइटिसजों सासे 76 बोसोर बैसोनि आइजोआ जिउ गोमायो। दा थैनायनि अनजिमाया साबा जाबाय आरो सा 19 सन्देरदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।